गासैनिसिबो आंनि मुङा नमिता रामसियारि, आंनि गामिनि मुङा बामुनगुरि, जिल्लाया नलबारि। दायो आं बड' पिपोल इउटुब चेनेलाव दोंसे खन्थाइ आवरायनो सिगांबोदों। दानिया फैदो खन्थाइखौ आवरायलांदोनिसै। खन्थाइनि मुं सिमांफोरा मेगनजों खुद्रिदों, दस्रानिख्रुइबो आलादासिन बिसोरनि गुबै महरा। माखासे सावगारियाबो सोलावलायो आंनि मोगथांखौ, जेराव उनफिनना नायहरबा बिसोरखौ नुयो आं खसाब गाननाय। आरो आरजायै रावफोरखौ बिसोर आंनिसिम हब्रा हरो, जेन गासैबो गोदाननिख्रुइबो गोदानसिनसो। आं माबा सोदोब खोनायो बिसोरनि खुगानिफ्राय, आं माबा सोदोब खोनायो बिसोरनि खुगानिफ्राय। जानो हागौ बिसोर आंनि इयुननि माबा खोथा आराव खालामथारदों। बे समावनो आंनि जिग्रोद मेगनाबो मेंहाबनायजों मिसिबनो ओंखारथारबायमोन। अब्ला आं गोरबोनि माखासे बायखोन्दा गुन्द्राफोरखौ सिमांनि फैसालिसिम दोनहरखाबायमोन। दा आंहा दोंसे लामाजोंनो बोथोरनि आबादफोरखौ मोदोमफ्रु होनो रोंखाबायमोन। आरो दायो आं मोगथांनि आन्दोआव जरासे मेगनखौ बुरखायो। मानोना गोलाव हरनि खोमसियाव थाबनो सिरि मोननानै दावहा नाङो आं बिसोरनि गोथां सावगारिजों। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।